खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आथिखालनि बिबानगिरि आरो मावथिफोरा एबसुनि सान्थौ आरो बड'फानि सानस्रिजोंनो अराय खामानि मावलांगोन बुंदों दिपेन बर'। गरेसरनि गासबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। आसाम पन्चायत बिसायख'थिया फैगौ एप्रिल दानाव जानो हागौ बुंदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा। आसाम पुलिसा मरियानि आरो फानिगड़आव गोबां फेग्रा मुवा जब्द खालामदों। आनजादनि थाखाय काछाराव लाउड स्पिकारखौ होबथादों। गुवाहाटीनि बरागावआव जाब्रबथाय जानायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेनि गोब्राब जखम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि 58थि गोथार गायसनथाय सानखौ क'क्राझाराव थानाय इउएन एकाडेमियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिराखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आथिखालनि बिबानगिरि आरो मावथिफोरा एबसुनि सान्थौ आरो बड'फानि सानस्रिजोंनो अराय खामानि मावलांगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव बुंथियो। बे हाबाफारियावनो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो क'क्राझार इउएन एकाडेमिनि गोरायुं कृष्ण गपाल बसुमतारिया आरो बड'लेण्ड मुंख्लं मोननो बिबार बावजेनो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिया। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोयो फारियै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर इन्दिरा बर', एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' एसिस्टेन्ट प्रफेसर गबिन्द बर', क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारि, एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि आरो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसर कमल बड'सा, एबसुनि बारग' बोसोनगिरि मनेश्वर दैमारि आरो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अनजालि बसुमतारिमोना बाहागो लादोंमोन। बे गायसनथाय सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै एबसु एन्ड द भिजन फर बड' नेशन बिल्डिं आयदाखौ लानानै खुंनाय गेवलां सावरायमेलखौ बेखेवनानै होयो रायजो सभानि एमपि आरो एबसुनि बारग' आफादगिरि फोरोंगोरा नार्जारिया। मैयानिफ्राय जागायबाय 2025 मायथाइनि मेट्रिक एबा एसएसएलसि आनजाद। माखासे दान्थे बिदान्थेनि गेजेरजों मैया रायजोआव मेट्रिक आनजादा जागायदों। मेट्रिक आनजादनि गिबि सानावनो तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेसरनि गासबारि गोजौ फरायसालियाव दुंहाव थासारि सोमजिनायनि खौरां मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि गरेसरनि गासबारि गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादनि आनजाद मिरुआव दुंहाव थासारि सोमजिदों। आनजादनि जागायनाय समा बारलांनायनि उनावबो सोंथि बिलाइ सौफैयैनि थाखाय बे दुंहाव थासारिया सोमजियो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आनजादनि समाव जागायनायनिफ्राय खावसे घन्टा उनावसो गासबारि गोजौ फरायसालिनि आनजाद मिरुआव सोंथि बिलाइया सौफैदों। बेखौ लानानै फरायसालिनि साखाथियाव फरायसाफोरनि बिमा बिफा आरो दिथागिरिफ्रा दुंहाव थासारि खालामो। गाहाय फोरोंगिरिनि लेहेमिया आरो गाहामै बिबान रुजुनैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फरायसाफोरनि दिथागिरिफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। बेजों लोगोसे सोंथि बिलाइया खावसे घन्टा उनावसो सौफैनायनि थाखाय आनजादनि समखौ बारायनानै होनांगौ होननानैबो दाबि खालामो। बे जाथायनि उनावनो आनजाद मिरुआव मोजाङै बिबान रुजुनैनि अजदआव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अशोक चौधुरीखौ साख्रिनिफ्राय होखारो एबा सासपेन्ड खालामनाय जायो। गेजेर सोलोंथाइनि दिथागिरि ममता हजाइनि बिथोन बायदियै गाहाय फोरोंगिरि अशोक चौधुरीखौ सासपेन्ड खालामनाय जायो। मख'नो गोनांदि आनजाद मिरुआव खावसे घन्टा उनावसो सोंथि बिलाइ सौफैनायनि थाखाय बे आनजाद मिरुआव खावसे घन्टा उनावसो आनजाद खुंनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि उनाव बिमा बिफाफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा गाहाय फोरोंगिरिनि हेंथायै राहा लानो थाखाय दाबि खालामो।
रायजोनि पन्चायत बिसायख'थिया फरायसालिनि आनजाद जोबनायनि उनाव फैगौ एप्रिल दानाव जानो हागौ। बे बाथ्राखौ बरपेटा दावबायनाय समाव आसामनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। बे हाबाफारियाव बरुवाया बिजेपि मावथिफोर आरो मददगिरिफोरजों बाहागो लानाय मोनसे सुबुं गौमायाव बाहागो लानानै गोदानै थिसनजानाय दोलोनि मावख'गिरिफोरजों सावरायदोंमोन। मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनि साखाफारानि बागैबो बुंदोंमोन आरो दोलोनि जानो हाथाव थासारिनि सायावबो बावैसो जालांनाय लोकसभा बिसायख'थिनि फिथाइखौ मुंख'नानै बिजेपि दैदेननाय एनडिएआ बरपेटा आरो भबानिपुर सर्वकजों लोगोसे मोन 100 बियाबफोराव देरहानो थांखि लानाय बाथ्राखौबो सुलुङाव फोरमायदों। आसाम पुलिसा मरियानि आरो फानिगड़आव गोख्रों अपारेशन खालामदोंमोन। मख'नो गोनांदि जरहाटनि मरियानियाव जरहाटनि लेङाइ पुलिस सामलायगिरि आरो मरियानि सार्कोल पुलिस अफिसारनि दैदेननायाव गोख्रोङै नाखरि मसुआ मिस्ट्रि गामियाव सिग्रोमनाय जादोंमोन। बे सिग्रोमनायनि गेजेरजों ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो ड्राग जगायग्रा हानिफ आलीखौ खानो हादोंमोन आरो बिनि थाग्रा खुलिनिफ्राय 34.12 ग्राम ड्राग्स, 190 होबथानानै दोनजानाय फेग्रा मुवा आरो 221 ग्राम गान्जा जब्द खालामनो हादोंमोन। बे समाव दायनिगिरि हानिफ आलीया मरियानि पुलिस थानायाव दङ। बेनि अनगायैबो फानिगड़नि श्रीभूमि पुलिसा 4600 जाबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन। आनजादनि समाव फरायसाफोरनि थाखाय गोजोन आरो गोसो बायहोनायनिफ्राय उदां आबहावाखौ रोखा खालामनो थाखाय काछार जिल्ला खुंथाया गासै जिल्लायाव हाई डेसिबल लाउड स्पिकार आरो माइक्र'फन बाहायनायखौ होबथादों। बे थांखिखौ 2025 मायथाइनि हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादनि थाखाय बाहायनाय जादों। मख'नो गोनांदि बे होबथानाया एचएस आनजादनि थाखाय 13 फेब्रुआरिनिफ्राय 17 मार्च आरो मेट्रिक आनजादनि थाखाय 15 फेब्रुआरिनिफ्राय 3 मार्चसिम गोहोम गोग्लैगोन। बे थांखिया फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां आबहावा लानानै फैदों, जाय हाबाफारिखौ बिमा-बिफा, फोरोंगिरिफोर आरो फरायसाफ्रा बरायदों आरो सोलोंथायारि जाफुंसारनायखौ मदद होनो थाखाय खुंथायनि नाजानायखौ बाख्नायदों। बेखौबो मख'नो गोनांदि आनजादनि आबहावाखौ जेबो हेंथा होआजासे मोनसे गोनां जानाय एबा एंगारनो हायै खामानिफोरनि थाखाय लाउड स्पिकारनि गोनांथि जानाय सुबुं एबा आफादफोरा जिल्ला खुंथायनिफ्राय जर'खा गनायथिनि थाखाय आर'जलाइ होनोबो हागोन। गुवाहाटीनि बरागावआव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो 7 सुबुंफ्रा गोब्राबै जखम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जानाय गंनैबो गारिया जालुकबारिनिफ्राय खानापारा फारसे थांगासिनो दङमोन, अब्ला हायुङारि राजालामा 27 जों फ्लाइअभाराव सौग्रावदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे खौरांखौ सुजुनाय समसिम थैनाय सुबुंनि सिनायथिखौ सिनायथिनो हानाय जायाखैमोन। फारसेथिं जखम जानाय सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो।